बर'नि फेमास एक्टर मुंदांखा कमेडियान जायफोरनि फिल्मखौ नायोब्ला बिसोरनि एक्टिं बिसोरनि डायलग बिथांमोननि फिल्मखौ नायोबा ओरैबायदि इन्टारेस्ट नांखायो ओरैबायदि आंथ' फार्स्टआव बिथांमोननि फिल्म ओंखारजेननायाव जे बिथांमोना जे फिल्म बानायजेनदोंमोन बे समाव आं ओरैबायदि नायखायोमोन बिथांमोननि फिल्मखौ बिथांमोननि कमेडि खालामनाय बिथांमोननि एक्टिंफोरखौ नाथाय दा मा गोसो जाबावगोन दे रायजोफ्रा बिथांमोननि इसेबां कमेडि खालामनायखौ मोजां मोनबाय रायजोफ्रा ओरैबायदि अनसायबाय बिथांमोनखौथ' ओरैबायदि थार फोथायनानै जेनेबा हारिमुखौ बर'नि हारिमुखौ गोजौआव लांनायाव बा फोजौनायाव बिथांमोना हेफाजाब होगोन बा बिथांमोना हारिमुखौ मोजां लामाजों दैदेनलांगोन साननानै रायजोफ्रा गोबां अनसायबाय आरो गोबां नायबायबो दा मा जाबावगोन अनिल नार्जारी सार नोंथाङा मा खालामनानै लाखो दा नोंथांमोना जेरै फिल्माव कमेडि खालामनाया खालि सिख्लानि खालामो रं नाम्बार माबा सोरनिखौबा हिन्जावखौ गोसथोनाय सोरनिखौबा मा खालामनाय बेबायदि रुल खालामै दा मोगथाङावबो बेफोरबायदिनो माथो जेरै फिल्माव एक्टिं मोगथाङावबो बेनो दा मा जाबावगोन नायदो इसेबां गाज्रि कल रेकर्ड टटेलि खोनासंब्लाथ' माने बाब्रे बा ओरैबायदि खोनासंथावैखा मा जानांगौ आं कल रेकर्डखौ होना होनोसै लोगोफोर इसेबां मोजां अनसायदोंमोन रायजोफ्रा आरो बिथांमोना गहपुरनि मुंदांखा एक्टर रबि नार्जारी बिथांजोंबो दा थैसाम सेकेन्ड पार्ट बिथांमोना शुटिं खालामबाय थाखादों होननानै दा अनिल सार बिथांमोनाबो बे शुटिंआव बाहागो लादों होननानै मिथिदोंमोन दा इसेबां गिदिर प्रडिउसार बा खालामबाय थादों दा मुंदांखा एक्टरजों दा मा जानांगौ दे नै फिल्मानो कमप्लिटआनो जायाखै शुटिंआनो दासिमबो फिल्मनि माबायानो ओंखाराखै रुलानो जोबाखै दा मा जानांगौ नोंनि कल रेकर्डआनो ओंखारबायना एसे सानग्रोनांगौमोन जुदि नोंथांमोना एसेबां गोरों गोरा टेलेन्टेड मानसिमोनबा दिनै गाबोन ससियेल मिडियानि मुगायाव माबा मोनसे गोरोन्थि खालामबाथाय डाइरेक्ट ओंखारखायो होननानै नों रायज्लायनायनि सिगां कल रेकर्ड दंना मा दङ आन्दाज खालामनांगौमोन दे रायज्लायदोंबाबो बेफोरबायदि गाज्रि रावखौ बाहायद्रायनाङामोन थ'दो लोगोफोर अब्लालाय खोनासंनानै लादो अनिल नार्जारी सारा मा रायज्लायखो सोर सिख्लाजों रायज्लायखो डाइरेक्ट नोंथांमोनानो मिथिनो मोनसिगोन आरो रंखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा दा गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुंसो जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे